ओइ अबेयाव अबाव लाबोखा बेनोथ'। दिनै मेहेरा बाथौ मन्दिरफोरावसो फैबायलै। बेथ' आंनि लाइफ स्टाइलाव गैयामोनलै। आंनि बिमायानो मन्दिरफोराव लांफेराखैना आंखौ। बेफोर गासिबो जुरि ममनि थाखायनो जाबायना। ओमफ्रायथ' बिनि थाखायनो गानबोनांबायना आङो। ओइ गामसायाल' गुवाबानो जाबायलै। नङाबा उसुबिदा जाथारगोन ना। ओमफ्रायथ' नट बेड मेहेर। समायसाबदोंलै एसे गोबाव नेबावनांगोन जाखो फालाय। आबैयानोथ' माला फैबावगोनबा। मन्दिराव फैनो होनैनो दिनैसो फैनो मोनबाय आरो आङो। आमफ्रायथ' गोसोफोरखौनो मोजां मोनगुलायो बिदि मन्दिरफोराव फैबोला। आरे बेथ' बैनो ना जाय आंखौ लोगो मोनबाय थायो एखनबा। आयौ मन्दिराव फैलायलायो आरो बियो। आयौ ओइद मानसियालाय नंगौना नङा जाखोलै। माथो आंनि सिगाङावनो गसंनानै दंलाय। हाब नंगौना नङा जाखोलै बेलाय। आरे नों बेयाव? हाब दिनै बारा देलायबोआखै आङो।यै फसायनाय नंलासो नामालै दिनैलाय। बेहाय नोङो? ओइ मिस प्रब्लेम। नोंखौ बेयाव लोगो मोनगोन सानाखैमोन आङो। अब्ला अबायथो लोगो मोननांगौमोन सिमाङाव? ओइ गाव आंखौ सिमाङाव फैजानो लुगैदोंमोनदां। आयौ बिदि नङा। माबायदिथो होमबालाय? सोरजों फैदों नों ना हारसिं? दाथ' हारसिङानोमोन नों फैनानै लोगो मोनबायना। नङालै बिबायजों फैदोंब्रा। मोजां दे। ओमफ्राय मिस प्रब्लेम दिनैलाय जेबो प्रब्लेम जायाखै? प्रब्लेमानोथ' जादोंमोन। दहाय आं फैबाय थाबाय ओमफ्राय दाना अट'आनो लामा ससेयाव टायारा गाज्रि जाबाय। अ बा प्रब्लेमानो जोबा नङा होमबा नोंना? ओमफ्रायबा नोंबो खुलुमफैलायलायो आरो? नोंखौनो मोनथारथों। हा? माने खुलुमनाया बिदिनोसै आरोना एसे। मोजां दे बिदिनो सम समबो फैनांगौ। ओमफ्राय नों हारसिं फैदों? औ ओमफ्रायथ' आंहा थांफिननोसैबो। मानो थांनांगौ जाखो? थै आं फुजा होखांबाय नालाय। दे होमबा ना। मानोलाय दानो थांनांगौ जाखो दा? दसे थाबाव। आं हाथ'नाय नंलादां न'आवबो खामानि दंसैयो नालाय। ओइ थांनोल' बुङो माथो। माने दखानाव हाबलांजागौमोन ना जोंहा। दालायथो खनसे बुंदोंमोन ना हाबगोन होननानै मालाबा। माने दाथ' नोंबो लोगो मोनबाय आंबो लोगो मोनबाय। दा बेखायनो बेबायदि समावबा माला सफैबावो। सानैजों कफि लोंनो थांजागौमोन ना। आयौ दिनै जाथ'नाय नंला खोमाहाय। मानोब्रा? गाज्रि मोनबायलां बिदिबा। मानोना मादैया थाब फैनो खोन्थादोंमोन आंखौ। ओमफ्राय दा न'आव थाङाबोला आंखौ रायगोन ना। मा होनखो? नोंनि नोमादैया नोंखौ रायो? मानि बेलाय? दे बेफोरखौ बाद होदो। ओमफ्राय गासैबो मोजां ना? मोजां नङालै दासान्दि। दाथ' आरो आयौ मोजांसो जानो नांगौ। ओमफ्राय मा जादोंबा? दे ओमफ्राय जायखिजाया ना नोंनि गासैबो प्रब्लेम्सफोरानो थाबैनो मोजाङाव फैथों। मालाबा रायलायनोसै नामा? बाय आं थांथ'नांसिगोन। दे होमबालाय। बाब सिमांना मोगथांसो मोनलायलायबायलै। एलिसा माबोरै बिदि जानो मोनखो? मादै मा? आं बुंदों नों माबोरै बिदि जानो मोनखो? आंनोथ' माथो रावबो जेबोखौनो खिन्थायासै। ससियेल मिडियाफ्राव मा सोलिगासिनो बेलाय नोंनि फट'सफोरा? इमान बेफोरबायदि जाबाय आरो आंनो रावबो जेबोखौनो बुङाखै। सना सोर खालामनाय? आं जास्ट मेहेरखौ थांनायखौसो नेगासिनोमोन। दहाय फुङाव नुदों आङो। बेयो मिथिबा फाग्लासो जागोन मिथिबायना? माबोरै बिदि जानो मोनखो रानि? आरो नोंनि बेबायदि फट'स? औ मादै बेफोर गासिबो बे आलुआनो खालामजोबदों। आरो बेफोर फट'सफोरा गासिबो नंखाय। बेसो आंखौ माबायदि फट'स लालाबायनानै बेफोरबायदि इडिट खालामना हगारखो? बाखि आंहा बेजों जेबो बेफोरबायदि रिलेसन गैया मादै। नोंखौ
आंखौ बेफोरबायदि भाइरेलसो खालामबावदों बियो। औ मादै, आंनि लाइफखौनो बरबाद खालामजोब्बाय बियो। बिदि मानसिखौथ' ना मा खालामनांगौ मिथिबायना? गोथाङै गोथां थैस्राबाबो जेबो अरजाया। एसेबां बेफोरबायदि सहायगासिनो नों सना। नाथाय नोंनि मादैया दङ ना, नों दुखु जानो नांला आरो। आंनि फिसाजोनि जिउखौ बेफोरबायदि बरबाद खालामदोंना बे सैमाया। नायबाय था नोङो, नोंनि सेराव लाबोगोन आं बे सैमाखौ। नाथाय मादै, मा बेखौ ओरैनो बिदि नागारजाला। बांद्रायनिफ्राय बांद्रायसो खालामथारबाय बियो। सासे सिख्लानि जिउखौ बेफोरबायदि खालामदों। बेफोरबायदि खालामनो जेबो मोन्थाय गैया बिहा। र' मोजां खालामासै बे आलुआ। जुरिखौ सिनायाखैना नों बेथा? नोंखौ साजा होनो हायाबा आंबो जुरि नङा। फट' खेबनो बिराद शौक दंना बिहा। बा बिनि गोसोफोरखौनो मार मोजां मोनदोंलै आङो। ओरैबायदि मोजां मोनदों जेन माबा साननाया जाफुंबायसो। ओमफ्रायथ' साननाया जाफुंनो मानेथ' जाफुंखानांगोन ना। आंनि साननाय, आंनि हाथरखि। मार मोजां मोनखाबायलै आं दिनै। आयौ नोंखौ माने नायनो लुगैनानै नंमारबायलै। गोसोआव जे एसेबां माने बुंस'हायै खुसि मोनो आरोना नोंखौ लोगो मोनबानो। नोंखौ लोगो मोनबाथ' आरो फैनोनो बालायलायो दिनै। आं माने मोजांबाथ' ना नोंजों थांफाथारगौमोनलै। नाथाय र' एसे उनावथ' नों आंनिबो जाखागोन दा। आरो आं बुंनो सानो नोंखौ हाथरखि, आंनि गोसोनि खोथाखौ फोरमायनो सानो आं नोंनो। मेहेरादि नोंखौ बेसेबांबा मोजां मोनो ना। ओमफ्राय साला बेनासो सोरबा दंखायो नामाब्रा? ओइ बिदिबाथ' जानाय नङालै। मार दुखु मोनखागोनलै आङो। आयु गोसोफोरानो बायग्लिजोबथारगोन माथो। नोंखौ बुंनायनि सिगां मिन्थिथ'ग्रोनांगोन ना नोंनि लाइफआव सोरबा दंना गैया। आंनि लाइफआवबोथ' दंलै दंनायालाय, नाथाय नोंनाव जि खोथा दंना बाथ्रायानो आलदाखा। जाय आरो गुबुन रावनावबो गैया। मानो होनबा इउ आर दा स्पेशल वान। जायखौ मेहेरा गोसो गोरबोजों हास्थायो। एसे उनावहाय न' लुनायनि माखासे जगारफोरखौ खालामखानांसिगोन जों सोरां। बेनोथ' जुरि, माने थानोबो एसे खस्थ' मोनबायना। बेनोथ'। दा रुमाबो बारा बुरजा गैया नालाय। हाब जोंनानो साब्रैखौ माथो। फिसालाफोराबो जोंजों थाफाजोबो नालाय। दाथ' बहाथो थानांगौ जाखो बिसोरलाय। दे उफाय नट। बेथ' बे सोरां, ओमफ्राय जोंहा हाबा साना। मा जालायखो? मेहेर फैनायनिफ्राय माबा आं मेहेरजों रायलायबानो राय जाग्रा जादों। बिनि गोसोआव मारै बिदि साननाय फैखोबा? मा जुरि? बुंलायलांदोंखि जोंलायनो आबा मेहेरखौल' बांसिन अनो। जायो नामाब्रा जुरि? मेहेरबाबो सानबाबो जोंनिनो ना। ओमफ्राय सानाथ' जोंनि अननायनि नेरसोनसो ना। हौलै सोरां, मानो होनबा बिदि सानो आबाया? नाथाय मा खालामबावनो, मेहेराबो फैबायबा। आंनि सनायालाय मानो बिदि साननांगौ जाखो? ओमफ्राय आंथ' बिराद अनोना। सानैबो आंनि ना। माय लाइफ, माय एभ्रिथिं। बिदि सानदों नंथाराखैमोन माथो आंलाय। औ सोरां, अब्लाबो जोंहा आबाया बुजिखागोन दे। दा बिदा फंबाय लोगोआथ' माला जागोन फालाय? एसे सम नांबावगोन बायदि मोनदों आं सोरां। बिदि हरखाबैबोथ' आरो नै बोरै मिलायनो? उन्दैनिफ्रायनो सानैजों थाफेराखै। सानैबो गुबुन गुबुन थासारियाव देरबोनाय। जोंनि जिउआवबो हरखाबै आबा मेहेरा फैबाय। एसे सम नांगोन आरोना। बिदि दाबुंलै जुरि, बिदि दाबुं। बिखाफ्रा बोरैबा गावनाय बायदि मोनलायो। मेहेराबा, दाबो दुगैनाया जायाखै नोंना? दुगैथ'वाखैलै आङो। आयु नै दहायनो दुगैनो लानाया, मानोथो दाबो दुगैदिया? दा दसे थानानै दुगैगोनलै। दे होमबालाय, आंजों थुखैजानोबा? ओइ लासिंसिंनो थुखैजायालां नोंजों। सोरबाखि गावनि बिमाखौनो लाजियो। ओइ ओहो,
जानाय नङालै आहाथ' लाजिलायोबो होनदा आबा आंबो सेंग्रा देरबायना सोरबाखि बिमाजों थुखैजाबावो जाम्बाबा दे आरो होमबालाय नों थांदोलै बिनिफ्राय मालाय दुगैनायखौ बिदि नायनो हामा नङाना जेबो जाया दे बिमायालाय मा जानो आबा जेबो नङा ओमफ्राय नोंहा माबाफोर गस्ला सुनांगौ दङबा जमा दोनबानो जाबाय आं सुनानै होगोन दे नाङालै मेहेरा गावनि गस्लाखौ गावनो सुयो आरिफा माथो सानदों दे आंहा दुगैनांसिगौ ना जुदि दुगैनाय मानसियानो माबाफोरसो सानबाय थादों नामा मानोबा बिदि नुदों साननायाथ' हाथरखिखौनो सानगासिनोलै आङो साना नंबाबो सानफ्लांबाय थादोंलै गोसोआवनो फैबाय थायोना माथो खालामबावनो औ दहाय बिबैजों मन्दिराव थांनानै फैनायनिफ्रायनो माबा मिनिस्लुबाय थादो नोङो बिदि जेबोआनो नङा दाथ' नंगौना नङा बेथ' नोंसो मिन्थिसिगोन जायखिया आं बुंबाय आरो नोंखौ बिदि नुवामोन नालाय नङालै बिदि नङा दे होमबालाय दुगैथ'आबा थाथ' सेंग्रा समथ' मा मा गोसोआव फैयो मिन्थिगौ आंबो र' गार्लफ्रेन्डफोरसो दंमार नामा सिबिनालाय मा बिसार दानि जुगावलाय दैयाबो गुसुथार नामालै दाथ' मबाइल गोदान मोनसान्दिबो बिफानिखौसो लानांसिगोन नामा फाग्लिफ्रासो ओमफ्राय सोर सोर हरलाबायगोनथां हरदावबानो दुगैनोसैलां हा माथो नोमायाबो फैदोंमोनलाय आबौ एसेबां बेफोरबायदि खालामनो गोनांथियानो गैयामोन आबौ मिन्थिबायना आबै नोंसोरनो गासिबो होफिनजोबनांगोन आया नाथाय दाथ' गावनि नामाव खालामनानै लाजोब्बाय आबौ एसे सम होआबै आंनो आं गासिबो थिग खालामफिनजोबगोन ना नोंसोरखौ बिदि नायनानै थानो हायो सोरबा आङो दाथ' न'आबो लुफिननांगौमोन आबौ जियानो जाया मानो हा जोंहाबोथ' न' गंसे मोजां लुफिनखानांगोन ना सिन्था जानो नाङा नोङो ओमफ्राय आबौ हा नोङो जोंजों थानो हाया होमबा बेवहाय आबै मानोथो फैदों होनबालाय आंलाय हामथारबायहाय आबौ नों फैनायखौ आङो जोबोर मोजां मोनखादों दे नंगौना आबै औ नोमाया लांफैबाबो नों थाङियानो हामदो दे हले आबै आइखौबो मिन्थिखागौ ओमफ्राय आंनि अनगा बेबो थानो हायालै नाथाय आं अब्लासिम थाङा जेब्लासिम बे आंनि खोथाखौ मानिया मानसियानो जेबायदि अख्रा हा नोंबो मालाय मा खालामनो हाबावनो आबौ मेहेरसो आं आबै मेहेरसो नोंनि नोंसाला माने आंनि बिफा बायदि नङालै आङो बिमाखौ आंनिखौ गिग्रा गाज्रि मोना दे आबै नाथाय नोंसालाया माने हिनजावखौबा सानै लानो हाबाय दा ओमफ्राय सामलायनो हायासैना हिनजावफोरजों बारा नम्र खोमा बेखायनोथ' बिदि जाबाय आयु माने हिनजावनि खोथाखौ बारा लानो नाब्रा आबै ना नङा होनबा दा सिगांनिफ्रायनो बिदि मोनबाय नालाय आजादि बेखायनो दा बिदि बारबाय आरोलै माने आंना बिमाया बिफाखौ गिनोनो रोंला आरो हाबाब दाथ' जेखियानो जादोला सैथोफोराथ' सोलायला र' नाथाय अब्लाबो होननाय मोनसे थायो नङा होमबा आबै बेनो जाबाय आरो दा जायनि बिमानि थाखाय बिदि जादों बिनि फिसालाखौ न'आवसो दोनबावबाय आरो मोनसेबो बावखायाखैलै आङो जेब्लायबो जोंनि गेजेरावल' फैबाय थायो बिसोरो दाबो ओमफ्राय सिगाङावबो आंनि बिफाखौथ' सैखाबायानो आंनि आइखौबो बाखि दोनासै आंनि आइखौ आं गुबुनजों राननो हायालै बिफाखौ मोनथिया आङो आइखौ नङालै आया माला फैयालाय दा बेबा दहाय माथो नुवाखैमोन आङो दासो फैदों खोमा एसे बावै दिनै बे मायानि थाखायनो गासिबो बिदि जाजोब्बाय नोंखौथ' बुथारनोसो लुबैबायलै आङो माया रानि आंनि खाथियाव फैनांगौबा ना गोदना सेरथेखागोन आं नोंखौ नों माला फैनाय सोर जाखो आरे नों औ ओमफ्राय मानो बाहेरायाव थाबाय थाखो नोङो इसेबां गुसु बोथोराव जेराव खिथाया माथो नांजानोब्रा गोजांनायखौनो मोनथियासै आं बावदोंसोलै नोंबो बेयावनो थायोमोन ना औ लोगोनाव फैदों न' नोङो माला फैनाय दहायसो फैदोंलां न'आव थानो बादोंलै आं नोंलाय माथो फैखो ओमफ्रायलाय गुसुआवलाय न' सिङाव थांनो गुसुना बोथोरा जेबो नङा दे माने आं नोंखौ नुहुरदों नालाय बेखायनो फैदोंमोन आं
नै रायलायथ'नो हाथ'नाय नंलालै आङो सरिलै गाज्रि मोननांला दे जेबो नङा ओमफ्राय जोंनाव थांनो न'आवथ' एसे प्रब्लेम जानानै दंलै ओमफ्राय नङा माने होमबाबो जोंनाव थांनो आयु मानोमोनबा ओरैनो आलासि जानो लांनो नागिरदोंमोन आं नों थांबोला मोजां मोनगोन ना थांनो ओमफ्रायथ' नोंहा गोबां हेल्प खालामदोंना जोंखौ जेन'बा बिदिथ' जेबो गाज्रि नङा आरोना माने बेथ' हेल्प खालामबायना जोंखौ साननानै ला मोनसे थेंकिउ आरोना दाथ' आं जेबो बुंथ'नो हाथ'ला एसे उनाव बुंबा जागोन ना दे जागोन दे गोसोफ्रानो मोजां मोनथाराखैलै आंखौ दा सोरनो खिन्थाबावनो मा आं रायलायनायखौ गाज्रि मोनबाय नामाब्रा नोंलाय मोनाखै मानो मोननो आंलाय जानांगौ माबाफोर दुखु जादोंदां दे होमबा ना न'आवबो एखेबारे थांथ'लां दिनै डाइरेक्ट लेंनाय जाबायलै गाज्रि मोननांला जायखिया मोना दे मानो मोननो थाथ'लै होमबा नोंहा दुखुआथ' आंहाबो दङ दिनै आंनि जिउआवबो ना रावबो गैया बेफोरबायदि जायनो आं खिन्थानो हायो ना आइयानो दंजायो ना आफायानो दंजाबावो आंनि जिउआवबो बिदि रावबो गैला अब्लाबो थांनानैथ' थानांगोन ना सानसे समाव जानो हागौ मोजां सम फैयो आंनियाबो ओमफ्राय आंथ' लेखाबो फराबो रोंजोबा नङाब्लाना आंबो माबाफोर मावनो गोसोथारमोन नाथाय जेबोआनो जानाय नंला बायदि मोनबाय आङो नालाय बिनि फंबायखौसो सोंनो बावफिनबाय आङो माबोरै दङबा आलासि जानो आं लाजिलायलाङोलै मालायनाव बोरै बिदि थांनो ओमफ्राय बिनि फंबायखौ नायनोलाय थांजागौमोन आरो दाख्लैबो हस्पिटालाव आं नुबोआसैना महरखौनो आबासानाबो लोगोनावसो थाबोगोन ना मागोन फैयासै दे थाथ'नांसोरां मानोथो थाथ'नांगौ जाखो दिनै माने रावबोआनो गैथ'खायाना मा होनदों दसेखौनो रायलायनो मोनलाना नोंजों दालाय सोरथो रायलायबाय थादों बुहुद नङाब्रा माने मा नुनो फैलायबाय दानो फैथारलायबाय आबा अर सायनायानो आबैजों गावहा माबा बाथ्रा गोदै रायलायनो सानाखैमोन बे नङा होनलाय बिफा ओइ नङालै आबा उन्दुनोसै आंहा दे आबा दे उन्दु रायलायनांगौया जेबो नङाबा उन्दुनो ओंखारालै आङो दे होमबालाय आबा दे ओमफ्रायथ' गेजेरावसो उन्दुगोन आं दिनै बा मोजां मोनदांलै माथो गेजेराव उन्दुनायनि मजायानो आलदाखा माथो आयु मानो बेफोरबायदि फैखो नोङो हाब सना ओइ फाग्ला जेबो नङा दा आंलाय जायखिया नोंनोखाना आरो लाजिथाराबो हनै ओंखौनो लाजिगोन ना लोगोफोर दा थांनायनि समा सफैलायबाय नै थांथ'नोसैलाय आंहा दायो अब्ला लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसोडाव ओमफ्रायथ' सनामोन बयनिसिमबो गोजोन हर आरो लोगो मोनफिनसिगोन आरोना गाबोनफोर दे सिमां मोजां नुथारथोंसै सनामोना आरोथ' जायखौ हास्थायो सिमांफोरावबो बेखौ नुथारथों दे मोनथिबायना सनामोन आंनाथ' ओमफ्राय हाथरखियानो गोजौआवल' थाबाय थानोसै ना सिमांफोरावबो फैगोनलै मार जाम्बि जाम्बिलै माथो होनबावनो